हामबाय होदों जोंनि बोलोग्रा सेन्टार गोथां आफा इसोरखौ आं गिबियावनो हामबाय आरो हामबाय होदों लोगोसे नोंथांमोननि चेनेल कैथलिक निउज आरो लोगोसे आर'नाइ रादाब आरो लोगोसे बिडि निउज आरो लोगोसे समनि रादाब आं जोबोद गोजोननाय मोनदों दिनैनि बे समाव जे जोंनि बे 1 नं फख्रिपारा सेन्ट जसेफ कैथलिक गिर्जानि जाय सोद्रोमा जाय जोंहा धोरोम बिबुं मोननो हादों जायनि जाहोनाव जोङो जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनबा 1997 आव जेरोखोम बे जायगायाव गोबां अरनमोन हाग्रामामोन बे हाग्रामानि गेजेरावबो दिनै बे जायगानिफ्राय सासे दिनैनि बे 2025 2 मार्च आरो 12 फेब्रुवारि दानाव दिनै उथ्रिसारनो हादों धोरोम बिबुंनि जोंखौ दैदेनलांनो थाखाय आरो इसोरनि खामानि मावनो थाखाय आं बेखौनो बुंनो सानदों जोंनि बे अल बर' कैथलिक एस'सिएशननि जानानै आंनि गोसो गोरबोजों साबायखर बावहरदों आरो लोगोसे फैबाय थानाय समाव जोंनि बाटासिपुरनि आन्दाराव जे फैबाय थानाय समाव एप्रिल दानाव बावैसो जोङो मिथिनो मोन्दों आरो मिथिगासिनो दंखायोमोन बेयो हांख्रायपुरनिफ्राय जोङो आरो धोरोम बिब' सासे मोननो हाबावगोन लोगोसे जोंनि बाटासिपुर पारिसनि सिङाव दिनैसिम 3 जोंहा धोरोम बिब'खौ जों मोननो हाबाय बियो नैबे जोंनि गोथार मैखुन हान्जायाव आरो आवगायनिया CMC मोन बियो सेक्रेटारि हार्टमोन दानियाथ' गोथार मैखुन हान्जा नैबे बेबायदिनो थिग दिनै पुनितन सानफेरि बायदि मोनसे अरनबारि जायगायावहाय बेबायदि दिनै सोमोनांथावना बुंनो थाङोब्ला दिनै इसोरनि आशीर्बाद दं होननासो बुंनांसिगोन बेनि बेलायाव मा गोग्गाथाव बाथ्रा बुंनो सानो आं सानो दिनै जोङो 1997 निफ्राय जोङो नायोमोनब्ला बावैसो जोङो बिनि सुंद' जारिमिनखौबो जों फरायनो मोननायाव 1997 आव बिहाय जे मोनसे आराधना हान्जा दंमोन इसोरखौ हामबाय होग्रा आरो इसोरनि थान्दैफोरखौ बुथुमनानै बिथांमोना ज' खालामग्रा जाय मानगोनां दासिमबो जोंनि सिङाव रेसिडेन्ट दङ मानगोनां पिटर बसुमतारी लोगोसे अमल बसुमतारी बिथांमोना गोबां दुखु खस्थ'जों गावनि ख्रिस्ट' सिबियारि साफ्रोमखौबो जमायै बिथांमोना मोनसे प्लेटफर्माव गसंथिनो हानाय खालामदों आरो बिथांमोना गोबां दुखु खस्थ'जों दिनैसिम बिथांमोना इसोरखौ सिबिगासिनो दङ आरो बिथांमोननि नाजानायानो दिनैसिम जोंनि बाटासिपुर फालाम हग्राजुलि हालाम बाटासिपुर आरो बेलस्रि मोनथाम दख'रानिफ्राय जोङो गंफा जों पारिसबो मोननो हादों बिथांमोननि नाजानायावनो आं बेखौ जोबोर आं बिथांमोनखौ इसोरनि मुङै हामबाय आरो हामबाय होदों मोनसे लास्ट कुइसन खालामनो सानो नोंथांनाव होयो दिनै गोबाङानो माने दा जिखिनि सोलिबाय थानाय आथिखालनि मुगायाव गोबां इसोरखौ बावगारलांनायखौ नुनो मोनदों नाथाय नोंथांमोननि बेबायदि अरनबारिनि गेजेरजों दिनै सिभिलाइजेसननि गेजेरजों सिस्टारसो मोननो हादों नोंथांमोना मा एडभाइस होनो सानो बेनि बेलायाव आं बेखौनो सानदों जे जोंनि दिनै जोङो 1996 आव जिबायदि अरनबारिमोन दा जोङो फैयै 2025 आव जोङो जिबायदि नुनो मोनबाय जे जोंबो मोनसे फुराना गामि माने गोदोनिफ्रायनो जोङो बे जायगायाव रेसिडेन्ट जोङो रायजो खुंना थानाय बेबायदि जों अनुभब मोनो बे गासैबो जाबाय इसोरनि अननाय आरो लोगोसे जोंनि गासैबो ख्रिस्ट' सिबियारिनि नाजानाय आरो बेहाय अकल जोंनि ख्रिस्ट' सिबियारिल' नङा बेहाय जोङो बर' माहारि मोनफ्रोमबो गौथुम धोरोमनिफ्राय बाथौ धोरोमानो होन ब्रह्म धोरोमानो होन एबा गोबां गुबुन गुबुन धोरोमनिफ्राय जाय इसोरखौ खुलुमनाय गिख' सुबुं साफ्रोमबो खौसेथि गोजोन थासारिखौ लानानै जोङो दिनै जोंनि हाबाफारियाव दावबायलांनो लाइमोन जोहोलाव आरो जोहोलावजोफोरखौबो बेबायदिनो जोंनि बोसोनगिरिफोरनि बाथ्राफोरखौ लानानै जों आवगायलांनायाव जों गोबां दावखोलांनायखौ जों नुनो मोनदों